हाय आं अनामिका बर' हारिनि मोजां सावथुन फैदों फै लोगोसे नायनि माबोरै जागोन। टेंशन जादों जुदि आंनि बिनानावखौ नोजोर होबावब्ला आंनि जाखागोन बे आंनि मुङा कनस्टेबल बेदलाराम बर' सोरबा जुदि आंनि खोथा मानियाब्ला नैबे लावथिजों बिगुर बेरलाबोयो। गावनि खोथाखौल' सानो आंनि खोथाखौल' साना नों गारि मेकार खालाम गारि मेकार अख्राङा बुस्रांलांबाय नोंनि दानसोरां पुर्णिमा महराव पाप नांदों गुमैदों पाप नांदों नों बुजाबानो लुबैनो नङासै दिनै जियानो जादों गासिबो फोजोबजोबना नोंनि मेगननि नोजोरा नोंनि समायना महरा अरे मानो गाबदों सोरनि थाखाय मोजां जाथारगोन रंजानाय मिनिनाय आरो गाबनाय दुखु दाहा फोरमायनाय नुनो मोनगोन बुदलायनाय नांलायनाय आरो मोजां मोनलायनायनि लोगोसे कमेडिबो दं बे सावथुनखौ नोंसोर नायथार जोबोद मोजां जागोन जोबनायाव गाहायाव होनाय साबस्क्राइब बटनखौ प्रेस खालामना जौगाहो खुलुमबाय।